एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि मोनसे जे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024 खुंनाय जादोंमोन। दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जेबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों। जों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि, लोगोसे टंला दख'रा, डिमाकुसि दख'रा आरो खाग्राबारि दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ। मैयासो जालांनाय जिथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल जों खोनाबाय थादोंमोन, खोब बेबायदि फर्मेल इनफरमेशन हिसाबै गैया, खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिवलखौ खुंनो थांदों। दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोन्दोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिवल मोनसे खुंदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर, मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन, मेथाइ खनहोगोन। दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो, जोंनि गायकआनो जा मिउजिशियानानो जा मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन, मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै। नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों, माखासे माने भिडिअ मेसेजफोर मोनफैदों, जाय व्यक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ, जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि, लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो। बेबायदि व्यक्तिफोर, माखासे इन्टेलेक्चुयेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों, जोंजों सावरायहरदों, मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै, बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों। दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन, जिखिनि जों मिथिनो मोन्दोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिवल लादों, बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर, दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन, बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन। नाथाय मोनथिबाय जे नुबाय, जोंनि माखासे इन्टेलेक्चुयेलफ्राबो जोंनो फोरमायबाय बेवहाय थांग्रा जायफोर व्यक्तिफोर जाया समाजखौ, मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा व्यक्तिफोरबो थांदोंमोन, बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन। दा बैबायदि व्यक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों, जौ लोंनाय बेवहाय जादों, बेवहाय जुवा सोलिदों, गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों, बेजों लोगोसे नों दाउनि जुवा, दाउदैनि जुवा, हाबिजाबि जुवाफोर सोलिदों, जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द खालामनो थाखाय जों माखासे माने हाबाफारि जों लादों। जोंनि जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने स्ट्रेंथ बोलो दोङो, गासै बोलोजों जोङो नाजादों जोंनि बे जौ जुवानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि समाजखौ मुक्त खालामनो थाखाय माखासे माने खामानि हाबाफारिफोर जों लादों। दा बेबायदि समाव दिनै माने जोंनि गण्यमान्य व्यक्तिफोर जायफोर बेवहाय इनभल्भ दङ होननानै जों मिथिदों, जोंहा मोनसे फोथायनायबो दङमोन बेखायनो जे बेखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्ट होननाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों होननानै जों मिथिदों। खिन्थु आरो बेजों लोगोसे माखासे जोंनिनो माने जायफोरनि सायाव जों मोनसे बिश्वास लाखिनो हायो गण्यमान्य व्यक्तिफोराबो एसे बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव एसे मददथि होदों होननानै जों मिथिदोंमोन। दा बे हिसाबै जोङो खोब माने निश्चिन्त भावे जों दङमोन। खिन्थु दा बेबायदि
समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि अपेन भाबे जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेबायदि लाबोनाया बेखौ जों खोब माने कन्डेम खालामदों जिल्ला एबसुनिफ्राय बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो हास्थायाखै दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोनदों माखासे माने लाइमोनफोर बेयावहाय थांदों जौ लोंदों जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबा गाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा व्यक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खोब माने जोंनि जि मोनसे खुस्त समाज दानो थांनाय मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दा दिनै बुंगोन जे बे फेस्टिवल खुंनो थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जि फेस्टिवल खुंनाय बेयो इसोरनिनो सृष्टि मोनसे अमा थावख्रि जायखौ जों मोनथियो अमा थावख्रि होननानै दा बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलायै खुंनाया बे खोब मोजां जादों नाथाय बे फेस्टिवलनि नामाव बे जौ जुवा होनाया बे खोब गनायजाथावना जायाखै बेखौ जों कन्डेम खालामदों आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिवलखौ खुङोब्ला बियो नो डाउट अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवलानो जा बा XYZ माबा मोनसे मुं लानानै फेस्टिवलखौनो खुंनो आवगायबोआ मानो जुदि बे जौ जुवाखौ लाफानानै जुदि बे फेस्टिवल खुंनो थाङोब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हदाय बाधा जों होनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिवलखौ बा फैगोन बोसोरफ्राव बे अमा थावख्रि फेस्टिवलखौनो जुदि देग्लायनि बायदि खुंनो जुदि लायोब्ला समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय